आं नोंथांमोननो फोरमान होखारै बुंनो हागौ मानोना आंनो बे डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ माइरं गरसेनिबो हा रावनिबो बहाय खहा जाया। खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बिटिसिनि दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा ओरैबायदि मोनसे डेन्जारेसिं बाथ्रा बुंदों। बिथांनि बुंनाय बाथ्राफोरनि सायाव सावरायनायनि सिगां मानगोनां रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे सोंथिखौ सोंहरग्रोनो सानबाय आङो। दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' आफादगिरि। दिनै प्रमद बर' बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' आफादगिरि आरो दा समाव एट प्रेजेन्ट मानगोनां दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दङ। दा दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथां, प्रमद बर' बिथां आरो मानगोनां दिपेन बर' बिथांमोना साथामबो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा गोख्रों दैदेनगिरि। नाथाय दा समाव थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय दा समाव बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जाबायदि थासारि, जेराव दिनैयो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार मुङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरजों दिनैयो सोंखारि जानो गोनां बाध्यता जानानै फैदों। दिनैयो बुहुमनि माखासे बर' फिसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंखौ लानानै सोंखारिनाया देरसिन बाथ्रा नङा, नाथाय माखौ लानानै सोंखारिदों बेखौ लानानैसो दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' आदाया साननो गोनां गोबां बाथ्रा दं होननानै आं सानो। जेराव दिनैयो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफ्रा सोद्रोमाफ्रा जों बर' फिसाफोरखौनो पलिटिकेलि इसु खालामनानै गावस्रा होनाय माखासे बाथ्रा बुंनाय, दिनै जों बर' हारिनि बर' फिसाफोरखौनो माहारियारि आफाद थानानै बुनो थाखाय आखाइ दिखांनाय, दिनै बर' बिमा माहारिखौनो बुनो थाखाय आखाइ दिखांनाय। अब्ला दिनै मोनसे बाथ्राया क्लियार, जेब्ला समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा पलिटिकेल प्लेटफर्माव स्टेन्ड खालामफैदोंमोन, बेनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ लादोंमोन आरो बै समनिफ्रायनो प्रमद बर' बिथाङा मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि सासे इएस मेन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ लानानै माहारिनि थाखाय बाथ्रा बुंफ्ला दिनैयो खामानि मावबोबाय थादों आरो जायनि गोथां फोरमानखौ जों दिनैयो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों दिनै रोखा मिथिनाय मोननाय जादों। जेराव दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौबो थगाय थसि खालामनानै बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो लाना फैनाय जादों। प्रमद बर' बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव दंमोन, बै समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि इएस मेन जानानै प्रमद बर' बिथाङा खामानि मावबोबाय थाखादों। बै समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा है होनबाथाय बिबो है होनफायोमोन आरो दा समाव दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय मानगोनां दिपेन बर' बिथाङाबो प्रमद बर' बिथांनि इएस मेन जानानै माखासे खामानिफोरखौ दिनै मावनानै होनायखौ जों दिनै नुगासिनो दङ, माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै होनाय बायदिखौ जों दिनै नुगासिनो दङ। जेराव दिनै गोथां फोरमान महरै बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बे थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिया इउपिपिएल पार्टिनि जानानै अर्थात प्रमद बर' बिथांमोनखौ थोंजोङै सापर्ट खालामनानै बिटिसि इलेक्सनाव सापर्ट खालामदोंमोन। जेराव दिनै माहारियारि आफाद बायदि मोनसे आफादा सापर्ट होनानैब्लाबो दिनैयो अनलि 12ताल' सिटखौ बिथांमोना मोननो हादोंमोन। बेसे साननो गोनां बाथ्रा आरो बेराफारसेथिं माने लाजिनोबो गोनां बाथ्रा, खारन माहारियारि आफाद बायदि मोनसे आफादा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनानैब्लाबो अनलि 12ताल' सिट मोननाया जोबोद साननो गोनां बाथ्रा। जेराव जोंनि बिटिसि काउन्सिलाव टटेलि 40टा सिट दं, बे 40टा सिटनि गेजेराव 12टा मोननाया जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेराफारसेथिं बिपिएफ पलिटिकेल पार्टिया दिनै गाव हारसिंनो 17टा सिटखौ दिनै देरहासार खालामनानै लानो हादोंमोन। नाथाय बे थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों प्रमद बर' बिथांमोना खायदा बोराय बाहायनानै बे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड डार्टि लेभेलनि पलिटिकेल लिडारफोरजों सामसागिरि खालामजानानै बा सामसागिरि जानानै गावबा गावनि सिट पावारखौ मोननो थाखायनो जायखिजाया दिनै बिटिसि काउन्सिल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो हादोंमोन आरो फैयै दिनैनि बे समाव बै जोंनि बर' हारिनि सुथुर ट्राइबेल हारिनि सुथुर बै मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडार आरो लिडारफोरा प्रमद बर' बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ दिनै टटेलि डिस्ट्रय खालामनो थांगासिनो दङ आरो बेयो फाइनाल। आरो लोगोसे स्पेसियेलि मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय, जोंनि बर' हारिनि माखासे मोन्थायखौ बासायनो थाखाय आरो न'आव थाखानाय माखासे गोहोफोरखौ लाबोफिननो थाखाय दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे लिडार्सफोरखौ आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों फुल एन्ड फाइनाल दिनै फेजेननो थांगासिनो दङ। पार्ट 1 एन्ड पार्ट 2 नि जाहानि जेंना प्रप'ज रिजार्भ फरेस्टमोन बेखौ जोङो डि रिजार्भ खालामनानै जों बेखौ इन्डास्ट्रि मोनसे गायसननो नागिरदों। 35 बोसोर जोंनि बर'नि जा सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव खहा जानाय जोंनि जा रांखान्थि बिथिं बेखौ बुरखांनायनि जों लामा लादों। दिनै गावबा गाव पकेट मानिनि थाखाय, दिनै गावबा गाव पलिटिकेल केरियारनि थाखाय आरोबाव
बुहुमनि बै साफ्रोमबो बर' फिसाफोरखौनो दिनै पलिटिकेलि इउसलेस खालामनो थांगासिनो दङ जेराव दिनै साफ्रोमबो बर' हारिनि बर' फिसाफ्रा बे 35 बोसोर सोमावसारबोनायाव बेसेबांबा सातजाला खस्थ'नि गेजेरजों दिनै गावबा गावनि जिउखौ दैदेनबोनांदों दिनै मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदों जे 35 बोसोर सोमावसारबोनायाव बुहुमनि बर' फिसाफ्रा जेसेबांखिनि माने रांखावरि धोन खहा जाबोदोंमोन बैफोरखौ माने सुस्रांना होनो थाखाय सुफुंनो थाखाय बे आदानि कम्पानिनो बै पर्बतजरा बासबारि ओनसोलाव हाखौ होनो थांगासिनो दं होनना बुंनाय बाथ्राया जोबोद माने लासिंसिं बाथ्रा हा दिनै मोनसे बाथ्राखौ साननानै नाय मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोना दिनै बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि बायदियै उदां अख्राङाव फैदोंमोन नाथाय नोंथांमोना दिनै बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारिनानै साफा पलिटिकेलनि गादिखौ मोननो हाबाय नाथाय नोंथांमोनजों थाफानानै नोंथांमोनानो दिनै लाफानानै हारिनि थाखाय दावहा नांनो लांनाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ दिनै नोंथांमोननि बे पलिटिकेल रुलिं सिस्टेमानो डिभाइड एन्ड रुल खालामनानै दोनदों आरो नोंथांमोननि बे पलिटिकेल सिस्टेमानो बै माखासे एनडिबि ब्रादार्समोनखौ गावसोरनि मोननांगौ मोन्थाइखौ लानानै मुंख्लं जालांनाय नखरफोरा मोननांगौ मोन्थाइखौ लानानै दिनै बेसेबांबा हालाय हाफाय जानांगौ बायथ' जानानै फैदों दिनै नोंथांमोना दिनै लाजियाखै लाजिनांगौ जेराव दिनै नोंथांमोननि केडार्सफोरानो गावसोरनि मोननांगौ मोन्थाइखौ लानानै दिनै मिडियानि सिगाङाव फैनानै गाबै बाथ्रा बुंफैदों जेराव दिनै नोंथांमोना एनडिबिनिनो साफा गोख्रों दैदेनगिरि जेराव नोंथांमोनानो दानि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ नोंथांमोना दिनै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायसेयावबो मानि थाखाय माबोरै नोंथांमोननिनो बै एनडिबि केडार्सफोरा मानो खाराव माराव जानो गोनां बायथ' जानानै फैबाय गिबियाव नोंथांमोननि एनडिबि ब्रादार्समोननि प्रब्लेम इसुफोरखौ नोंथांमोना सुस्रांनानै लानो नाजाग्रो बेनि उनावहाय बै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि जेंना जेथोनि सायाव बाथ्रा बुंनो फै सिदा बाथ्राखा बे थांनाय 35 बोसोर सोमावसारबोनायाव बुहुमनि बर' फिसाफ्रा जेसेबांखिनि रांखावरि खहा जादोंमोन बै रांखावरिफोरखौ नांगौ होननानै बै बुहुमनि बर' फिसाफ्रा मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोनाव दिनै बिदों नामा आरो जुदि बिदोंब्ला नोंथांमोना दिनै हो नाथाय बियाखैब्ला दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय बेफोरबायदि मिसइउज मिनिंलेस बाथ्राफोरखौ दिनै नोंथांमोना दा बुंसै मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोना जानो हागौ दिनै बै आदानि कम्पानिनिफ्राय माबाफोर ललिपप लाबनानै नोंथांमोना दिनै जाफैदों जायनि थाखाय नोंथांमोना दिनै बायथ'आव दिनै गावबा गावखौ दिनै बासायनो थाखाय गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ दिनै सुंथानो थाखाय दिनै खाराव माराव ओजोनिफ्राय ओजो नोंथांमोना दिनै सान्थि गैया आरो दिनै नोंथांमोना जागायजेननायावनो जेरैबायदि पलिटिकेल रुलिं खालामदों जागायजेननायावनो नोंथांमोननि पलिटिकेल केरियारा डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ दिनै नोंथांमोना दिनै सान्थि गैया नोंथांमोनजों लोगोसे दिनै रायजो राजाफोरखौ दिनै असान्थि खालामगासिनो दङ 35 बोसोर सोमावसारबोनायाव बुहुमनि बर' फिसाफोरनि खहा जाबोनाय रांखावरिखौ होनो थाखाय बे आदानि कम्पानिनो हा होनो थांनाय होननाय बाथ्राया बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै लासिंसिं खालामनाय जादों आरो बे बाथ्रानि सायाव बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना गोथौ गोसोजों साननानै नायनाया जोबोर मोजां जागोन जोंनो दिनै बेफोरबायदि माइन्डनि आरो गावनिखौल' मिथिग्रा साइजनि लिडारफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव नाङा सिदा बाथ्राखा बेनिखायनो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोंनि बे बिटिसि काउन्सिलखौ बासायनो थाखाय जोंनि बर' हारिनि माखासे मोन्थाइफोरखौ दिनै रैखा खालामनो थाखाय बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों माखासे दिनै डार्टि माइन्डेड बर' हारिनि लिडारफोरखौ दिनै दालालि साइजनि माखासे लिडारफोरखौ दिनै गावबा गावनि मोनसे बेसेन गोसा भटजों दिनै खिथेर होखानो थांगासिनो दङ बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों थारैनो बे आदानि कम्पानिनो हाखौ होयोब्ला बे 35 बोसोर सोमावसारबोनायाव बुहुमनि बर' फिसाफ्रा जेसेबांखिनि खहा जाबोदों बै खहाफोरखौ सुस्रांनानै होनो हामारगोनथ' नोंथांमोना दिनै लिरनानै हो बे 35 बोसोर सोमावसारनायनि उनाव नोंथांमोना दिनै साफा लिडार जानो हाबाय आरो दिनै नोंथांमोननि खुगानिफ्राय बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि बाथ्राखौ खोनागोन होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सिमाङावबो सानाखैमोन नाथाय नोंथांमोना दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखायनो दिनै बर' हारिनि बेसेनजों लोगोसे बर' हारिनि माखासे मोन्थाइफोरखौबो दिनै नोंथांमोना मिसइउज खालामलांनो नाजागासिनो दङ आरो नाजानायखौ दिनैसिमबो गाराखै दिनै जों बर' हारिया मानि थाखाय सोमावसारदोंमोन आरो माखौ लानानै दिनै जों सोमावसारबोदोंमोन आरो बे सोमावसारबोनायाव दिनै हाजार बर' फिसाफ्रा जोंनि हारिखौ रैखा खालामनो थांनानैनो गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमनांबाय दिनै हाजार बर' फिसाफ्रा जोंनि बे बर' हारिखौ रैखा खालामनो थांनानैनो जोबथेसालियाव थालांबाय आरो दिनैसिमबो गोबां बर' फिसाफ्रा दिनै जों बर' हारिखौ रैखाथि खालामनो थांनानै जोबथेसालियाव थानांगौ बायथ' जानानै फैदों मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोनाव मोनसे बाथ्राखौ स्पेसियेलि सोंगोन आङो नोंथांमोना जे बे थांनाय 2027 जानुवारियाव मोनसे एग्रिमेन्ट खालामदोंमोन जाय एग्रिमेन्टआ दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि अर्थात नोंथांमोनखौ लानानै स्पेसियेलि बानायनाय जादों होननानै जों मिथिगौ नाथाय दिनै एनडिबिखौ लानानै बानायनाय मोनसे स्पेसियेल बे बिटिआर एग्रिमेन्टमोनब्ला अब्ला दिनै एनडिबिनि A to Z प्रब्लेम इसुफ्रा दिनै मानो उइड्रल जाजोबदिया
मानो दिनै उदां अख्राङाव बै एनडिबि ब्रादार्सफोरा मानो फैनो हादिया जेराव दिनै बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो 9.4 क्र'र्सनि गेजेरजों हाइनियास आरो नन हाइनियास नांनानै थानाय केसफोरखौ दिनै बाहागो खालामनानै लाना फैनाय जादों बेसे लासिं सिंनि बाथ्रा दिनै मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोना गावबा गावनि दायखौ एरायगनो हानायखाय दिनै नोंथांमोनजों थाफानानैनो बर' हारिनि थाखाय दावहा नांबोनाय बै एनडिबि ब्रादार्सफोरखौ बै एनडिबि केडार्सफोरखौ नोंथांमोना दिनै सिनायनो रोंला जेराव दिनै नोंथांमोना गावबा गावनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय दिनै बै नोंसोरनो लाफानानै दावहा नांबोनाय एनडिबि केडार्सफोरखौ दिनै डिभाइड खालामजोबनानै दोनबाय बेसे लासिं सिंनि बाथ्रा हो लाजिनांगौ जोबोद लाजिनांगौ नोंगोना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन सिदा बाथ्राखा गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि